आंगो होननानै लानो थाखाय बे मुलुगाव मुङा मुंसेबो गैया। गासिबो साया माया सायखंफोर बादि दान्दिसे समनिल' मानसिनि रंजानायबाबो दुखुबाबो। रंजानाय गैयाबा दुखुआ थायो, दुखुआ गैयाबा रंजानाया थायो। सैनांनाय गैयाबा गोजोननाया थायो, गोजोननाय गैयाबा सैनांनाया थायो। मिनिनाया थायोबा गाबनाया जायखारलाङो, मिनिनाया जायखारलाङोबा गाबनाया थायो। दान्दिसे रंजानाय, दान्दिसे दुखु, दान्दिसे मिनिनाय, दान्दिसे गाबनाय। मुङा मुंसेबो आंगो नङा, गासिबो थांलाय फैलाय। जेनिबो अनजिमा गैया, जोनोम जानायनि अनजिमा गैया, थैनानै थांनायनिबो अनजिमा गैया। मिनिनायनि अनजिमा गैया, गाबनायनिबो अनजिमा गैया। रावनिबो अननाया आंगो नङा, रावनिबो सुखु गोजोना आंगो नङा, रावनिबो धोन दौलदा आंगो नङा। रावनिबो फिसाया आंगो नङा, रावनिबो बिहिया आंगो नङा, रावनिबो गथ' गथाया आंगो नङा। मानोना सानसे गासिबो नागारनानै थांखायो थैनायनि सम सफैयोब्ला। आरो बिनिखायनो रावबो मानसिनि जिउआ आंगो नङा। बेफोरबो इसोरखौ नागारनानै, बेफोरबो इसोरनि अननायखौ नागारनानै बे बुहुमाव मुङा मुंसेबो आंगो नङा।